खुलुमनायजों लोगोसे साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय लोगोसे गासैनिसिमबो गोजोन मोनाबिलि। बोडोलैंड के विकास के लिए केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया है। असम सरकार ने भी स्पेशल डेवलपमेंट पैकेज दिया है। जों खोनादों जों नुदों बीटीआर एग्रीमेंटखौ इमप्लिमेन्टेशन खालामनांगौनि थाखाय बीटीआर एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेशन खालामनांगौनि थाखाय आन्दोलन खालामनाय धरना खालामनाय आरो बेनि थाखाय गोबां थाखोनि बाथ्रा बुंबाय थानाय जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। दा बे समाव बर' माहारिनि साबैसे इन्टेलेक्चुएल लिडार्स दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर' माहारिनि साबैसे रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बीटीआर एग्रीमेंटखौ इमप्लिमेन्टेशन खालामजानायखौ लुबैयो। नाथाय जोङो थांनाय माखासे समफोराव नुदों खोनादों जोंनि बर' हारिनिनो माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा बीटीआर एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बीजेपी बायदिनि सोरबा एवाइजेडखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौनो खावलायनाय। बै माखासे लिडार्सफोरनि बिथोन बायदि खावलायनाय बायदि जोंनि बर' फिसाफ्राबो बै बीजेपी पार्टीनि सोरबा एवाइजेडखौ गावबागावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै देरहासार होहरदोंमोन। आरो बीजेपी पार्टीनि जाय केन्डिडेटखौ जाय बिजाथिखौ देरहासार होहरदोंमोन दिनैयो देरहालांनाया गोलाव सम थांबाय। नाथाय सोंथिया बेसो बेरखाङो जाय बिजाथिखौ देरहासार होनो थाखाय खावलायदोंमोन देरहाखांनायनि उनावहाय बीजेपी पार्टीनि बै बिजाथिया बीटीआर एग्रीमेंटनि मोनबैसे दफाफोरखौ मावफुंनानै होखो। आरो बीटीआर एग्रीमेंट जानाया दिनैयो 5 इयार्स कमप्लीट जालांबाय। बै 5 इयार्सनि गेजेराव बीटीआर एग्रीमेंटनि गेजेरजों लानानै फैनाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय मानो खुगा सिनानै बाथ्रा बुङाखैमोन? मानि थाखाय मा जाहोनाव माबे मोनसे उसुबिदानि थाखाय सिरियै थानो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन? लोगोसे दिनैयो जों नुदों जेब्ला 57 दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दतमायाव गाजा गोमजायै खुंफुंजालाङो। बेवहाय भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ गाहाय आलासि महरै लिंनानै लाबोनाय जादोंमोन। बेवहाय भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा थोंजोङै बुंदोंमोन जे बीटीआर एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ 82% मावफुंबाय होननानै। आरोबाव फिन जों मिथिगौ जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार लालायबाय बे बड'लेण्ड महोत्सबावबो गाहाय आलासि महरै भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांखौ गाहाय आलासि महरै लिंनानै लाबोलायबाय। बे बड'लेण्ड महोत्सबनि कनफारेन्सनि गेजेरजों भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङाबो बुंना होलायबाय जे बीटीआर एग्रीमेंटनि बै माखासे दफाफोरा 96% मावफुंजाबाय। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों खोनादों जोंनि हारिनि बै रायजो राजा आफा बिदा फंबायमोना दिनै खोनादों 82% आरो बेराफारसेथिं 96%। आरो बेराफारसेथिं बीटीसीनि बारग'थि मानगोनां प्रमद बर' बिथाङा भारत हादरनि नखर मन्थ्रिखौ जोंनि बीटीसी बीटीआर ओनसोलाव 10 बार फैदों 12 बार फैदों 13 बार फैदों 14 बार फैदों होननानै गावनि माखासे पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय पलिटिकेल डायलगफोरखौबो जों नुनो मोनदोंमोन। नाथाय सोंथिया बेसो बेरखांदों भारत हादरनि नखर मन्थ्रिया जोंनि बीटीसी बीटीआर ओनसोलनि सिङाव फैनायनि उनावहाय जोंनि बे बीटीआर ओनसोलनि बीटीआर हालामनि रायजो राजाफोरनो पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों माबा मोनसे मोजां स्किमफोर बा माबा मोनसे मोजां जोंनो फिथाइ होलांदों नामा? जोंथ' नुवाखै जोंथ' खोनायाखैबो। लोगोसे बीटीआर एग्रीमेंट जानायजों लोगोसे स्पेशल मोनसे डेभेलपमेन्टेल पैकेज 1500 कौटिनि 1500 करोड़नि मोनसे स्पेशल डेभेलपमेन्टेल पैकेजमोन जाय पैकेजखौ दिनैसिमबो मोखांबो नुदिया। नाथाय बीटीआर एग्रीमेंट जालांनाया 5 इयार्स कमप्लीट जालांबाय। नाथाय दिनैयो बे 1500 पैकेजखौ लानानै
बर'नि माखासे मेलेमजिबि लिडार्स दैदेनगिरिफ्रा दिनैयो थाबैनो हरनांगौनि बाथ्राखौ दिनैसो खुगासिनो सम मोनदों। नाथाय बै थांनाय 5 बोसोराव मा खालामना दंमोन, मानि थाखाय बेनि एगेन्स्टआव सोंथि खालामनो हायाखैमोन, बेफोरबायदि गोबां रोखोमनि माखासे सोंथिफोरखौ लानानै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ गावजों गावनि गेजेराव सोंथि सोंलायनानै जमा थुबुरै सावरायलायनाय जों दिनै खोनानो मोनो, जों दिनै नुनो मोनो। आरो बेफोरबायदि माखासे बेले बेजे सोंथिफोरखौ लालायनानै जोंनि हारिनि दा समनि पलिटिकेल नन पलिटिकेल थासारिफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव ससियेल मिडिया फेसबुक पेजनि गेजेरजोंबो गोबां रोखोमनि सोंथि सोंलायनाय जों शेयार खालामलायबाय थानाय नुनो मोनो। दा दिनैयो जों हमदांनो हानाय बायदिब्ला जायफोर बर'नि माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा जाय समाव जेरैबायदि बाथ्रा बुंनांगौ बै समाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हायाखै, जाय समाव जेरैबायदि खामानि मावनांगौ बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनो हायाखै, आरो बै समाव बिसोरो जानो हागौ गावबा गावनि क्रेडिटखौ मोनबाय थागोन साननानै बेफोरबायदि मोनसे गावबा गावनि बेसेन गोनां बै माखासे मुल्यखौ बिसोर मिसइउज खालामनानै लाबाय थादोंमोन, जायनि थाखाय बिसोरो गावबा गावनि मुलाम्फाखौ दिनै मिसइउज खालामनायजों लोगोसे गावनि माखासे व्यक्तिगत बेनिफिट्सखौ मोनबाय थागोननि लामाजों बबा स्टाइलाव बिसोरो नुबाबो नुयैबायदि जानानै थादों, बुंनो हाबाबो बुंनो हायै बायदि जानानै थाबाय थादों। दा दिनै जों फैयै फैयै बिएसि एकर्डनिफ्राय लानानै बिटिसि एकर्डसिम, बिटिसि एकर्डनिफ्राय लानानै जों बिटिआर एग्रिमेन्टसिम, आरो थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय जोंनि गेजेराव पलिटिकेलि गोबां रोखोमनि गावजों गावनि गेजेरावनो पलिटिकेल इस्युखौ लानानै पलिटिकेल प्लेटफर्मनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेरावनो गाव बिदा फंबायनि गेजेरावनो सोंखारिलायनाय, दुसिलायनाय, सोरखौबा नंगौबाबो नङाबाबो बदनाम जाबसिनानै बदनाम खालामनो नाजानाय गोबां रोखोमनि गोबां माखासे बाथ्राफोरखौ जों नुनो मोनदों। आरो बांसिनै जों नुनो मोनदों बै पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि सेलादार बेलादार, जायफोर माखासे सेलादार बेलादार आरो जायफोर माखासे सुबुंफोरा पलिटिक्सजों इनभल्भ थानानै माखासे बाथ्राफोरखौ फोस्रावबाय थायो, बै माखासे सुबुंफोरा बांसिनहाय जोंनि बिटिसि बिसायख'थि खाथि सेराव बांसिनै गुबुननि बारहावाखौ सोमजिहोनो नाजानाय जों नुनो मोनदों। दा दिनैयो जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार्सफोर दङ, बै थाखानाय पलिटिकेल लिडार्सफोरा मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि साफ्रोमबो पलिटिकेल लिडार्सफोरा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ दिनै स्ट्रें खालामनो थाखाय गोख्रों खालामनो थांखियै गोबां रोखोमनि गोबां पलिटिकेल डिबेट खालामलायबाय थायो। दिनै लिडार्सफोरनि पलिटिकेलि डिबेट खालामलायनायखौ जोंहा खर' सानांगौनि बाजानांगौनि जेबो गोनांथि गैया। आरो जायफोर सुबुंफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि लिडारजों लिडार आरो पलिटिकेलि डिबेट खालामलायनायखौ नैबे खर'आव सैज' खालामनो हाया, धैर्य गैया, बे सुबुंफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनिफ्राय गोजान जानानै फैनानै गावबा गावनि लाइफ स्टाइलखौ दानायाव मुखुब जायोबा साबसिन जागोन। पलिटिक्सआथ' दिनै फैगोन गाबोन थांगोन, दिनै जाय फैदों बियो गाबोन फैयाबो जानो हागौ, आरो गाबोन जाय फैगोन बियो बिनि उनाव फैयाबो जानो हागौ। बेखायनो जोंनो साफ्रोमखौबो नांगौ, साफ्रोमबो गोनांथि। खारन मोनसेल' बाथ्राखौ जों गोसोआव लाखिनांगौ, पलिटिक्सनि डिबेटखौ जोङो जेन सिरियास लालायनाङा। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।